बे गामिया जाहैबाय थुरिबारि, कमलसिं थुरिबारि होनो। आरो लोगोसे दिनै 10 बाजियावहाय नैबे न'खरावहाय ओरैबायदि दुखुनांथाव बाथ्रा, माने माइ गायनायखौ चान्स लानानै आरो न'खराव मानसि गैयैखौ चान्स लानानै बे न'खराव सेस माने सिखाव हाबदों। आरो सिखावा दिनैल' हाबाखै, माने खनब्रैसो जाबाय। आरो दिनैजों खनब्रैयाव मा मा लांखो? खनब्रैयाव माने दै सारग्रा मेसिन लांदों मोनसे पाम्पसेट, ओमफ्राय मोसौ लांदों आरो दै बोखोग्रा मेसिन फिसाखौबो लांबावदों। खमसे खम दिनैनि सिखाव खावनायावहाय मथा मथि 19,500 थाखा लांदों। आरो बे सिखावा दिनैहाय दा जोङो बेखौनो बड'लेण्डनि गेजेरजों जोंनि जिहेथु थुरिबारि गामिनि रायजो राजाफोरखौ आं सतर्क होनो नागिरदों जे फैबाय थानाय समाव आरोबाव बेफोरबायदि जोंनियाव सिखाव बा माबा मोनसे खावनाय जाथाया दाजाबावथों। लोगोसे जोंनाव माखासे मानसिफोर थांलाय फैलाय खालामबाय थायो, सन्देह' गोनां आरो सिनाय मोनै मानसिफोर, दा गुबुन जायगानिफ्राय फैयो। आरो बिसोरो माने हा आदि लायो आरो गुबुन जायगानिफ्राय फैनानै खामला मावफैयो। जों सन्देह' खालामनाय बायदियाव बिसोरखौनो जों सन्देह' खालामनाय जादों। दा हा आदि बायदिसिना गायनायखौ जों गुबुनारिनो होआलासिनो जोंनि बर' जाथियानो आदि फानिखौ गायनानै जायोब्ला मोजां जागौ होननानै आं सानो। दिनैदि बेफोरबायदि खावनानै दिलांबाय, आरो बहाबाफोर नोंसिनि गामियावनो सोरबा साखाथि फाखाथि न'खरफ्राव बिदिनो खावबावदों नामा? खावनाया बे बोसोरनि गेजेराव मोसौआ मथा मथि 20थासो मोसौ गोमाबाय बे गामियावहाय, थुरिबारियावहाय। दा गुबुन जायगायावबो जादों गामि खाथि खाला, जिहेथु बे फैबाय थानाय समाव जाया आरो गुबुनारिफोरखौ हाबनायनिफ्राय जोङो बन्द' खालामनो हायोब्ला जों मोजां जागौ। आरो गुबुनारिया खावना लांदों होनना सन्देह? जों बेखौ मिथिखागौ, गुबुनारियानो लांदों बेखौ। सोरखौबाफोर सन्देह खालामदों नामा एबा हमनोफोर मोनदों नामा? जोङो बेखौ जों दा प्रकास खालामथ'नो हानाय नङा, जों बेखौ प्रकास खालामथ'नो हानाय नङा। प्रकास खालामबा एसे उसुबिदा जागोन। जों बेखौ मिथिनानै थाखाबाय आरो जों रायजोनि गेजेराव बेखौ सावरायलायगोन, सावरायलायनायनि गेजेरजों जों बेखौ प्रकास खालामनाय जागोन।